नागरिक सुरक्षा मंच बाय मिजो कन्वेंशन कांचनपुर आमचाई कितिंगे बर' रकनि रिसेटलमेन्ट कासुयै जबा खायै पानी सागर आसाम आगरतला लाहार कतर कासलाइथिनि खबजागै बुई बुथार जागनाय हर बुथारनाय सेंग्रा बिस्वजित देबबरमानि नुखुनि बर' रकनो खाकजांमादै जुबा जुयाफारना बागै फारसालनि फुंनि दामथि जरावा उनुकुति हांकनि देम दुमर बिनि नुखुनि बर'बै मालाख्या बलं मोन्ट्रि मेबर कुमार जमातिया ए लगिवा थांका उनुकुति हांकनि आईपीएफ दिनि आचुकफां जय किशोर देबबर्मा लांमा आरि लांनाय सेंग्रा बिस्वजित देबबरमानि हिक साजोकते बिनि माफानि थिनांनि ककरकनो वानसुगै हापांनि phasingtwi नक बाटा सेबक रिjaknai हनिबो खाकजांमा रिखा बिनि नुखुनि बर' रकनो मोन्ट्रि मेबर कुमार जमातिया अरो बिस्वजितनि नव फायै आं बेलेखे खा खामखा आं वानसुगै मैया जे गरिब परिबार आं सिया बर' नक रक नुगुई आं बेलेखे खा खामखा अवश्य आं लेरै फायखा किन्तु खुब बेस्त न साइमानो आंथ' सारा तिपागुरि दङ सारा भारतगुरि दङ आबाद मगे आं समय माय फाइमालिया अवश्य चिनि पार्टी तरफ थेके जों पहिला दिनाव जों रखरो चिनि टीम फाइ थांखा चिनि एमएलए फाइ थांखा दिनै आं सफायखार नुखा दे बनि परिबार बीपीएल फैमिली बनि बुफानि बुकुनो जागा जुनि करै बरनो जों हेल्प फाइनाय साहाय्य खाइनाय बनि बुफानो जाहाथे ससियेल पेन्सन बिस्वजित बुफानो ना बागै जों चेष्टा खाइनाय दै बिस्वजितनि बिबुजिक साजोक माहा दङ बबुखौ गरिब बताबो क्लास 6 फराय दङ बनो भाइनो बिस्वजितनि बिबुजिकनो आं चेष्टा खाइनाय एकलब्य स्कुल कुमार दङ आरो फ्री एजुकेशन क्लास 3 हयते क्लास 12 जरा अब जतन फ्री आरो भर्ती खाइनाय बागै आं चेष्टा खाइनाय तैबो आं तिनि वेलफेयर डिपार्टमेंट हयते बर नक दंमानो बिस्वजितनि बुफान नक न जों तांग्रिनाय अब आं चेष्टा खाइनाय तै अबनो जों मासावो जे एतो डिप्राइभ बरकनि फेमिली साख्रक सासा हें खानाखा बासन मासन बसा कामाय खाइनाय साख्रि मामनि कताल अब बेलायखो दुर्भाग्य अब ngui थांखा अबनो जों बनि परिबारनि बागै जों दाबो जेंमाङै थांखा जों बोसोक दरै साहाय्य खाइमानो अब जों मानायनाय जुदु जों मन्त्रिया सरकारिया ताखौ बुखु चिनि जाति बंश बरनो बां कइनाय जे बिस्वजितनि परिबार न किसा नायना आंथौ तमाके जों जत साइमानो बरनो परिबार बेरे दुर्बल बेलाय गरिब आउन बागै आं जत्तनो कइनाय चिनि ताखौ बुखु चिनि बायाचारि चिनि ग्रामबासी जत्तनो जाते बिस्वजितनि परिबार न हेल्प खाइना बागै बरनो चुबाना बागै आं जत्तनो कइयो हामबाय थैंक यू सर